बाक्सानि सालबारियाव हाग्रा बिफाननि फानजारिजों फिन मासेबाव मुफुर हमनो हादों। सालबारिनि राजाबिल थाकमारायाव हाग्रानि मुफुरा उदखार खालामबोदोंमोन। बे उदखार खालामनाय मुफुरखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। उनाव जाथायथिलियाव रायजो राजा आरो एसएसबीनि हेफाजाबाव हाग्रा बिफाना मुफुरखौ ट्रेंकुलाइज खालामो। आथिखालाव मानासनि औवाबारि हाग्रा ओनसोलनि माहुद केम्पआव मुफुरनो फाहामथाय होनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि मानास माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय ओनसोलाव उदखार खालामनाय माथाम मुफुरफोरखौ आथिखालाव फानजारियाव जोबनानै गोथौ हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाना हगारफिनदों। मानासनिफ्राय ओंखारबोनानै मासे मुफुरा गुनायाव नांनानै दङ। दा बेखौनो रायजोफोरा नायनो फैदों आरो सानब्रैयानो जाबाय नांना थानाया। आथिङाव एम्फौ नांलायनायखौ थाखुमाफारा होननानै बुंनाय जायो। मानास नेसनेल पार्कनि खाथियाव थानाय थाखुमाफारा गामियाव औवा सिङाव दंफायो नांनानै। बेवहाय हाग्रा बिफाननिफ्राय नुजाथिफैदोंना फैयाखै नामा फोरमायगोन? फैबाय, अलरेडि दंफैखायो। दा रेन्जार फैबावनो दङ। रेन्जारा फैनानै बेखौ मा बेबस्था लायो दसे उनाव